आरो दिनैनिफ्राय जागायबाय मुसलपुर फरायसालिमा सप्ताहजों लोगोसे जायख्लं फोरबो 2.0 मुसलपुर फरायसालिमानि 33थि बोसोरारि फरायसालिमा सप्ताहजों लोगोसे जायख्लं फोरबो 2.0 जागायबाय 27 एप्रिलनिफ्राय 1 मेसिम सानबानि हाबाफारिजों सोलिगोन बे हाबाफारिया दिनै फरायसालिमानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों बेखेवनानै होयो मुसलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रियनाथ बसुमतारिया मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बारग' एमएलए टिजेन बसुमतारिया फरायसालिमा सप्तायाव फरायसाफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि गेलेनाय बादायनायजों लोगोसे खुंफुंनाय जायो आदार मेलाबो बानजायनाय जागोन बारग' फरायसाफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारिबो आरो मख'जाथावनादि गिबि खोलोबाव मुसलपुर ओनसोलनि साबा गुबुन गुबुन बिथिङाव बिहोमा होनाय सुबुंनो गथायनाय जागोन बान्था मुसलपुर कलेज मुसलपुर फरायसालिमाया फैयै फैयै 33थि फरायसालि सप्ताहजों लोगोसे जायख्लं फेस्टिभेल 2.0 जोङो बेयाव खुंनो जोङो मोनदों बा जों खुंनो लानाय जादों बेखौ जोङो सानबानि हाबाफारिजों जों खुंनो लादों बे जाहैबाय 27 एप्रिलनिफ्राय लानानै 1 मेसिम दा जोङो कलेज उइकजों लोगोसे जोङो बे कलेज उइकजोंनो माखासे प्रग्राम माखासे गोदान गोदान प्रग्रामफोरखौ जों दाजाबदेरनानैहाय जों बे जायख्लं फेस्टिभेलखौ जों खुंनो लानाय जादों जाय फेस्टिभेलावनोखि कलेज उइकनि अनगायैबो माखासे दाजाबदेरनाय माखासे प्रग्रामफोर बेयाव थादेरबावगोन जाय प्रग्रामफोरानोखि जोंनि फरायसाफोरखौ जोंनि समाजखौ जोंनि ओनसोलनि गोरों गोरा सुबुंफोरखौ जोंजों लोगोसे सोमोन्दो लाखिनायाव बा समाजखौ बा कलेजखौ जौगाखांनायाव जाहाथे हेफाजाब होनो हायो दा बेनि थाखाय जों बे जायख्लं फेस्टिभेलखौ जों खुंनाय जादों दा जोङो बे जायख्लं फेस्टिभेलखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्राय खुंनाय जादोंमोन देग्लाय बेयो नैथि बोसोर आरो कलेज उइक हिसाबै बेयो 33थि बोसोर दा बे जायख्लं फेस्टिभेलाव जोङो कलेज उइकनि जिखिनि जोंनि स्पर्ट्स कालचार बा लिटारेचार बे गासिबो थाखाजोबगोन आरो जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि फरायसाफोरनि जिखिनि टेलेन्ट बे टेलेन्टफोरखौ जोङो बोखांबोनाय बिसोरखौ स्कप होनाय जाहाथे बिसोरो इयुनाव गावनि टेलेन्टखौ लानानै माबा नङा माबा मोनसे खालामहैनो हायो गिबि जोंनि थांखिया आरो बेजों लोगोसे जोङो